आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चनि हानजा आरो दिसपुर पुलिस थानानि पुलिसनि मोनसे हानजाया जथायै संदानना डाउनटाउन ओनसोलनि पूर्वाञ्चल लामायाव गं 24 साबोन केसाव लाबोनाय 280 ग्राम हेर'इन हमनो हायो। बेजों सोमोन्दो गोनां मणिपुरनि साथाम सुबुं फारियै 33 बोसोर बैसोनि जेम्स हिंगा, 30 बोसोर बैसोनि लैमाप कपाम आरो 28 बोसोर बैसोनि जुनाइद आहमेदखौ हमनो हायो। बेबादिनो आसाम पुलिसनि WGPD हानजाया सेबनानै लालमाटिनिफ्राय गं 20 साबोन केसाव हेर'इन हमनो हायो। बेजों लोगोसे हाज'नि आब्दुल आलिम आरो मणिपुरनि 30 बोसोर बैसोनि एन काइने आरो 41 बोसोर बैसोनि सारा मुंनि सानै आइजोखौ हमनो हानायजों लोगोसे नोगोद 1,72,400 रां मोनो होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो। गुबुन फारसेथिं बशिष्ठ पुलिस थानानि पुलिसनि मोनसे हानजाया जराबाद आउटपस्टनि EDGPनि मोनसे हानजाजों जथायै सेबनायाव AS-01 PC-0114 नम्बरनि गंसे ट्राकआव मेघालय फारसे सिखावै लांबाय थानाय मा 20 मोसौखौ हमनो हायो। बेजों सोमोन्दो गोनां साथाम सुबुं फारियै मायंनि 32 बोसोर बैसोनि बाहारुल इस्लाम, रुपहिनि 24 बोसोर बैसोनि सारिफुल इस्लाम आरो सनापुरनि 21 बोसोर बैसोनि साहिजुल आलीखौ पुलिसा हमो होनना मिथिहोयो।